जय विश्वकर्म एसे उथिनोसैलै गाखोनोसै ट्रेक्टराव ना लोगोफोर ओमफ्रायहाय नै गाखोलायबाय औ ओइ दिनै गाखोबाय दे ट्रेक्टरावहा नै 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 दुब्लियाव ओंखारबाय आरो ना बेयाव गानो हागोन ना ओमफ्राय जय विश्वकर्मानि लोगोफोर ट्रेक्टरखौ गाखोनानै नै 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 हालेवदो बे नङा सिगाङावसो खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै हालेवनोसै दुब्लियावहाय गोबां दिननिफ्रायनो माइ आबादनि सायावनो भिडिअ होगासिनो दङमोन आरो दिनैबो बेबायदिनो जागोन माइ आबादनि सायावनो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयबो बरायथिनानै लानाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय मोनसे ट्रेक्टराव गाखोनाय जाबाय आरो ट्रेक्टराव गाखोनानै ब्लग भिडिअ खालामनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला दिनै हालेवदों आरो जात्रा हालेवहांबाय आरो गोबां दिननिफ्रायनो माइ आबादनि सायावनो भिडिअ होगासिनो दंमोन आरो बेबायदिनो दिनैबो जागोन माइ आबादनि सायावनो ब्लग भिडिअ बेनि सिगाङावहाय नोंथांमोना आं दिन्थिगासिनो दंमोन माने मेसें बोथोरावबो जोङो माइ गायो बेथिं बे जाबाय मंगलदै खाथिनि मोनसे जायगा आरोना मंगलदै खाथिनि बर'फोरनि मोनसे जायगा बर' एरिया आरो बेवहाय मेसें आरो दैज्लां मोननैयावबो आबाद मावनाय जायो आरो जोङो दायो दैज्लांनिखौ मावनोसै आरोना बेनि सिगाङावनो मोनसे माइ दिहुनखांबाय मोनसे माइखौ दैखांबाय बे जाबाय मेसें बोथोरनि माइमोन बेखौ जोङो बर' माइ होननानै बुङो आरोना बे दिनावहाय ओमफ्राय बेखौ दा बावैसो दैखांबाय आरो बिनिनो नाराखौ नै नुगासिनो दं आरोना बे नारा दुब्लिखौनो हालेवनाय जादों आरोना जोंहाबो गोबां माने गायखांबाय बेफोरनि माइफोरखौ दैखांनानै फानहरबाय ओमफ्राय दायो माने बे दैज्लांनि माइखौ गायनोसै आरोना 12 बिगा दाखो 12 बिगा दाखो आरो आङो माने मोनसे खोथाखौ बुंनो गोसो जायो दुब्लियावहाय बेफोरबायदि गाखोबा आगोलनि दिनावनो मामोननो आगोलनि दिनावहाय बै बर' बोराय बर' बुरै बर' बेंग्रा बर' बेंग्रिफोरखौ बुङोमोन आरोना मन्दलफोरा हाफोरा मन्दल अफिसारफोरा बुङोमोन ओइ माहाजन ओइखिनि 12 बिगा दागखौ আপনার नामाव लिखिलियाव होननानै बुङोब्ला बर' बोरायफ्रा बुङोमोन ओइ नालागे होननानै बुङोमोन आरोना ओइ नाय नालागे मानो नालागे माने खाजोना होनो हाया लोगोफोर ओंखायनो बर' बोरायफोराहै बै मन्दलफोराहै माने 12 बिगा दागखौ गावनि नामाव लिरना होनो नागिरबाबो लायामोन आरोना आगोलनि बोरायफोराहै आगोलनि बेंग्राफोराहै बोराय माहाजोनफोरा आगोलनि बेंग्रा माहाजोनफोराहै ओमफ्राय बेबायदि जायोमोन आरोना ओइ नालागे 12 बिगा दागखौ नामाव लिरना खाजोना दिबानो मारिमोनहाय होननानै बुङो एसेबां मोजां बाथ्रानिमोन आगोलनि बोराय बुरैफोराहै ओमफ्राय बेफोरबायदिनोमोन बेखौ जोङो रोमै खोनानो मोनो आरोना दा जोङो दुब्लियावहाय जोंहानि फंबाय जागोन हालेवगासिनो दं आरोना नै बांखाया बेसेबां फास्ट गिदिंदों ना आरो दाउसिन दाउलाफोरखौबो नायदो दाउफोराहै आदार ओंखारदों नालाय आरो नोंथांमोनाहै कमेन्ट खालामना हर आरो दसेयावनो आं सालायगोन ट्रेक्टरखौ आं सालायगोन बेबायदिनो नायनो गोसो नामा आं ट्रेक्टर सालायनायखौ न'खराव जोबथायाव दै भिडिअखौ नायलांदो होनबानो नुनो हागौ ट्रेक्टर सालायनायखौ नायलांजोबबासो मिथिगोन अब्लासो आरो बे सानैसो अखा हाबाय थादोंना बिराद दै जाखाबाय आरो गोसो जाब्लाथ' गायनोनो हासिगौ आरोना नाथाय खोथियाफ्रा गोजौ जायाखै नालाय ओंखायनो मोनसे ओरैबायदि जिनिस
आरोना बे ट्रेक्टराना मा खामानिखौ मावनो हाया आरोना बे ट्रेक्टरजों दै दिहुननायनिफ्राय माइ हानायनिफ्राय माइ गायनायनिफ्राय माइ नानायनिफ्राय हालेवनायनिफ्राय बहुत खामानि मावनो हायो बे ट्रेक्टरजों ट्रेक्टर जिनिसखौ दिहुननानै बिराद मोजां खालामदों दै बे साइन्टिस्टफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसे साबायखरलै जाय दिहुनदों आरोना ट्रेक्टरखौ आसरित जिनिस दिहुनना होबाय दै बिराद सुबिदा नङाबाथ' दायो हालेवनानै नांगोलजों हालेवनानै ओरैबायदि खस्थ' जागौमोन आरोना जोङो राननानै रानख्रबजोबलांगौमोन आरोना दैज्लां बोथोराव हारा ओंखारलायदों बेफोरनि हाराफ्रा ओंखारलायोमोन आरोना आगोलनि माहाजोनफोरानि हालेवनानै गांसो बेदरजों जाब्लाबो फोरोंलायनो हायामोन आरोना आगोलनिया मोसौजों हालेवोमोन नालाय दा बेबायदिनो बहुत सोलायबायना दिनफोराहाय बहुत मोजां दानियाहाय साइन्टिफिक मेथडआव आबादफोरखौ मावनो हायो आरोना ओंखायनो बेफोरबायदि टेक्न'लजिफोरखौ बाहायनो नांगौ आरोना दायो माने जुगा बिराद सोलायबाय नालाय फार्स्ट जाय सबनिफ्राय मोजांखौ मावनो हायो बेसो माने जाफुंसार जानो हायो आरोना दानि जुगाव आरो नै गामसाया लेवथे मारिबा गारि सालायनो होदो ना आरो जाहानि फंबाया होगासिनो बिराद एक्सपार्टलै ड्राइभाराबो लास्टआव सालायगोन होनना सानदों जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोनबासो नुगोन दे नङाबा ससेनिफ्राय स्किप खालामबा नुनाय नङा आं सालायगोन दिनै नायगोन आरो देनजारलै लोगोफोर ट्रेक्टर जिनिसा जानला मोनला गाखोनो हाया दहायानो गोजा बेवहाय जानला मोनला गाखोनाङा रावबो नाथाय आङो दरखार जानायखायसो गाखोबाय ब्लग भिडिअ बानायनो थाखायसो देनजारखा बेफोरबायदि ट्रेक्टरफोरा जानला मोनला गाखोनानै गामसा दाखालाम आरोना नङाबा गामसा गलांनोबो हागौ गामसा गलांगोन जानला मोनला नङा दै Lagi mana? Lagi. Ayo dong na. Ron kita tuh. Ang uklay ang karbai. Tektor ni berapa tianjar lagi jalan nual lagi biar tektor ka saya. Tianjar lagi. Birat tianjar lagi. Mana गिथाव बाथावसो ट्रेक्टराव गाखोनायाबो मोनसे खामानि बापरे बाप जानाय नङालै माने सालायनोथ' मोजाङानोखा ड्राइभारनि टेनसन गैया गाखोग्राफोरनि खस्थ' जायो आरोना एकदम बागदाव बागसि माने मबाइलानो बारदावनानै गोलैसिगौमोन आरोना नङाबा थांखाबायमोन आरो लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ माने नैबे दुब्लिनि फ्रायहै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरोना जोङो हालखौ एवना लाग्रोनोसै उनाव लोगोफोर ओरैनो एसे प्रेंक खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोनखौ ओरैनो एसे प्रेंक खालामनाय जाबाय माने आङो हालेवनो हायो होनना बुंदोंमोन नाथाय हालेवनो हाया दै लोगोफोर आङो रोङा हालेवनो रोङा एसे प्रेंक खालामबाय दै गाज्रि दामोन आरोना ओंखायनो आरो दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय फंबाया हालेवगासिनो दङ बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन बाय बाय